बयखौबो नै लोगोफोर आङो दिनै मैगं खारै संनो नागिरदों मिक्स मैगं थुब्रायदों आरो नै जोगलावरि दङ ओमफ्राय नैयो राङालाव बिजौ ओमफ्राय जारि ओमफ्राय नै मानिमुनि ओमफ्राय दैस्रेम ना मा होनो बिबो दङ ओमफ्राय आरो नै सजना बिलाइबो दङ दिनै खारदै नै लोगोफोर दुगैनाय सुगैनाय जाथ'वाखैनो मैगंखौनो बासिग्रोना दोनखानोसै आङो बासिनानै दायो संहोलांबाय थासिगोन राङालाव बिजौखौबो आङो बायना लाबोबायमोन नै बिदि देन्था गुसुं गुसुंसो माबा राखेबमोन दुगैस्रां लोबस्रां लाखांलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा संहोलांबाय था ओमफ्राय रेडि खालामना लाखाबाय दा संबाय थानांगौल' ना एवहोलांनोसै आङो नाया मोनफैबाय लोगोफोर सायखानानै लाबोदोङो बाजारनिफ्राय गथा गथा बिदिनायासो लाबोबाय दानो लानानै आङो नै हालदै संख्रि होना होखाबाय आरो ओमफ्राय सारायखौबो थिखांना होखाबाय थाव होबाय लोगोफोर बेखौहायनो नै नाखौबो गोलाव गोलावद्राय ओरै दोनबाथाय गथायै देमनानै बायसनो नागिरो आरो नै साराया फिसा जाबायना ओमफ्राय आङो बबेबा हास'बाय नै फिसाखिनिखौ गोरानै एवना दोननोसै बेदरखौ सुना दोनहरदोंमोन आं ना एवनायावनो एवबाय आङो थावल' दं ओमफ्राय नै मोनसेयाव संनोसै खारदै गाजा बेरबाथाय जानो मोजां मोनो आंहा खुस्रनानै लाङो बेदरखौ होबाय दे आङो बिलाइआ गोदौबाय ओमफ्राय बे मोनसे दै सारायखौ थिखांना होबाय आङो माबाखौ मैगंनि थाखाय मैगं फानलु थाइनै होनो नागिरदों इयाव ओमफ्राय मैगंखौ हाना लानोसै आरो बेदराव फटलखौ होगोन मोदोमलायदोंहाय सेमफ्रि जारि ओमफ्राय राङालाव बिजौ ओमफ्राय मोनसे सजना बिलाइ बिदि मिक्स खालामनानै खारदै जाबा गोथाव मोजां नाङो गोबाव जानाय जाथ्राखैमोन साराया दुंखाबाय होनानै होखाबाय आङो संख्रि होबाय खारदैखौबो होखाना लानोसै आङो खारदैया दा दैखौ होनानैसै आरो काश्मीरी लाल मिर्चि होना बायदि जानाय मोनदों ओमफ्राय नै बिनियाबो दै ओंखारबाय ओंखारनानै लांबाय आरो आङो ओमफ्राय दै होनोसै मैगं नुदोंना अलब जालांबाय बारा ग्लब ग्लब गोदौबाय लोगोफोर ओमफ्राय नाखौ होनानैसै नानि खदा होसै आं ना खर' जानो मोजां मोनो नालाय बेदरखौ बासिना बेखिनियानो जासिगोन ओमफ्राय नै बेखिनिखौ गोरानै जानो दोनबाय आङो गोरानैबो जानो मोजां मोनो नालाय लोगोफोर रानबाय
माबाखौ पटलखौ बिगुरखौ सैनानै माबा जाबाय माबा लांबाय नै ओमफ्राय नै फारसेखै गोमो रोमोलायनाय जाबाय नै नायदो ना खारदै मैगं संख्रै खारदै आलु थिगैनो नांखाबाय बिदिजों गोथाव नांखायो मोजां ग्लब ग्लब गोदौबाय संगासिनो दं लोगोफोर बयलार बेदर बयलार सान्दुंआबो गोसाथार गरम दिनै उन्दुनानै माने गोदोनाया फुङाव नै माने उन्दुफैदों ना बेखिनिखौ साबोन ओमफ्राय फुङावनो जुबिदि गुजुनानै आङो मा खुलिना थेवबो मोजां जायाखै माबायदि लोगोफोर मोनबाय खोबनानैसै आङो माबानानै जाबाय खानसिनाय खोबना फिसाजोआ र' सिलिखौ मोजाङै दासो संनो आङो माबाबाय दे जाबाय रानबाय नै एसे टेबटेबैनो दोनसै बुरजा जाया जाग्रा मानसि बाबु बारा जालांनाय दानो नङा आंल'सो जायो दानो जाबाय नै दानसै जाखोमा राव राव हम मोननानै मोनखांलायबाय दा दसे थानाय आं टिभि दसे नायनोसै ओमफ्राय फिसाजोआ हनै उन्दुनानै दं बि उन्दुनायखायसो आङो मोजाङै बेखिनिखौ संनो हाबाय नङा लोगोफोर आङो संनो ना बिखौ नायनो बिदिहेन जायो खारलांबाय थानांगौ नायनो खालामबाय थानो बिदिहेन जाबाय दा थाबायफुनो रोंनाय जादों ना माने खारथिंलाय मालाय ओरै जाबाय थायो गथ' मानसि आरो मा खालामनो नङा होमबा जोंहा आसार बानायनाया माबाबाय दं बयामाव सोना दोनबायहाय आङो लोगोफोर थावा खम जादों नै आसार बानायदो थावा खम जादों थाव सोबावनांगौ लांनो बाराद्राय रानद्रायनायहाय जाबाय नैखिजा आंनाव मोनसे जेब्ला आङो टाउनाव थांदोंमोन बेयाव आंनाव मोनसे फेथर थरलायलाय ओरै उथिखांदोंमोन आरो बेदर थै जमा जादों ओमफ्राय बेखौ माबादो हादों ओमफ्राय इयो मानबाय थायो आंहानो बेयो होमबा लोगोफोर जानायनि दिनै आङो ब्लगखौ लाबोनाय जानाय नङा ओमफ्राय दिनै आं संनायखिनिखौल' देखायनाय जाबाय नोंसोरनो सेयार खालामबाय आरोना दिनै आं मा संखो मा मावखो नङा होमबा हाग्रा हारिबो दा सावनो दं सान्दुंआ गोसा जादोङो सावनोनो टाइम मोनाखै आङो बाय बोस्रांनानै खापनिदो माबाना होनांगोन सावना होनोसै आरो टाइमानो सोलाबा नै बाबुआबो स्कुलाव थांबा आरो रबिबाराव बियोबो गेलेनो थाङो मायो न' रावबो थानाय जायानो हारसिंनो नानिखौबो दोननानै मावनो हाया मानो हाया जायोना लाफानानैबो दिगदार जाथारो आरो जानायनि दिनै आङो ब्लगखौ लाबोनाय जानाय नङा दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'सै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होनबा लोगोफोर बाय बाय